सोरबा सोरबायाथ' फेक भिडिअ नुगासिनो दङ नाथाय फेक भिडिअ नङा तामिलनाडु गभर्नमेन्टआ मा साल बाहायगासिनो नोंथांमोना मिथिगौ दावरावा बारा जाबाय ओरै खोनाजोब्बाय गोजौ लेभेलसिम थांबाय दा बे दावरावखौ सिरि खालामनो थाखाय बिथांमोना दायखौ सिखोमानो नाजागासिनो दङ। हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। मैया थांनाय बेलासियाव 6टासो टाइमावहाय आङो तामिलनाडुनि मोनसे भिडिअ होदोंमोन। बे भिडिअआवहाय आङो बुंखानाय जादोंमोन जायफ्रा फोथाया भिडिअखौ दा नाय आरो जायफ्रा फैनो गोसो गैया दा फै। आङो सिगाङावनो जायफ्रा फोथाया बिसोरखौ बादा होखादों। थेवबो बिथांमोना भिडिअखौ नायनानै फन खालामनानै आंनाव सुलाद लाहरनानैहाय माने गुबुनावहाय माबायदि आं खोथा बुंनाय खोनादों। दा बिनि सायावनो आङो एसे प्रुफबो होलांनो सानदों। बिथांमोना बुंदों दावराव जायाखै जायाखैनो गावसोर थानायजों जायाखै जानो हागौ। तामिलनाडुआ बेसे गिदिर स्टेट नोंथांमोना मिथिगौना बेबो बबे डिस्ट्रिक्टआव जादों। नै मैयाबो निलामपुर होननाय जायगायाव सासे दानस'लायबाय बेखौबो दा आङो खोन्थाहरबाय नै मिथिगौना नोंसोर। दा नोंथांमोना आंनि बुंनायावबो बिसास गैयाब्ला तामिलनाडु निउस बान होननानैहाय लिरना नाय अब्लानो नोंथांमोना मोनबेसे भिडिअ नुगोन नाय नोंथांमोना आंनि बुंनायखौ फोथायाब्ला। दा दावराव दावसिया बारा जाबाय गोजौ लेभेलसिम सौहैबाय गोजौआवहाय मन्त्रि एम एल ए फ्रा रायलायलायबाय बिनिखायनो दा बिसिनि स्टेटआ दायखौ सिखोमानो नागिरदों। बुंदों नोंथांमोना भिडिअआ फुराना भिडिअ होननानैहाय भिडिअआ फुरानाबो दङ जानो हागौ बेवहाय बुंनांगौ आंहा जेबो आपत्ति गैया। जायनाखि आं पस्टार ओंखारदों बे पस्टारनि सायावसो आं भिडिअ बानायदों। 20 मार्चनि सिगां 20 थारिखसिमावहाय नर्थ इण्डियाननि हिन्दीवालाफ्रा ओंखारलांजोबनांगौ तामिलनाडुनिफ्राय जोंनि तामिलनाडुनि मानसिया लकेल मानसिया खामानि मोननांगौ नै बिनि सायावसो आङो मोनसे भिडिअ बानायदों। दावरावथ' जाखादों आं रावखौबोथ' स्टेटखौ गाज्रि होननानै बुङाखै स्टेटखौथ' आङो दुसिबाय थायाखै गाज्रि होननानैहाय। दा माखासे मानसिफ्रा फोथाया नै दाबो आङोनो न'आव फन खालामहरो ओमफ्राय हरै न'नि बिमा बिफाफ्रा आंखौ बुंहरो। ओमफ्राय दाबो आङो खोन्थाहरबाय सानै मानसि खोन्थाहरबाय आं दिनैहाय आङो बे रेकर्डिंखौ नोंथांमोननो खोनासंहोनि एसे खोन्थाहरदों। होमबा दावराव जायाखै न'आव सोरबा तामिलनाडुनिफ्राय आरो बिनि उनावहाय आरो मोनसे रेकर्डिं दंबावो बेबो बिसोरो 7 जन दंनो बेवहाय दा बिसोर गिगासिनोसो दङ बोरै थांगोन होननानैहाय। आं बे रेकर्डिंखौबो नोंथांमोननो खोनासंहोनि। फोथायालै मानसिफ्रा नङा जायाखै जेबो ओंखारनो हायाखै होनबाय दा हनै बिसोर सिखोमानो नाजादों। 7 जन दंनो ओंखारनो हायाखै। मा जायगा होनदों आंनाव फन खालामफिनलाय सोर थाग्राखौ त्रिपुर बिसोरो आंनियावहाय डाइरेक्ट खिन्थाहराखै न'आवसो फन खालामनानै खिन्थाहरो। ओमफ्राय आं दहाय फन खालामबाय ओमफ्राय दा 12टानिफ्राय खामानियाव हाबबायनो ओमफ्राय दा नै 4टा 5टायाव आं फन खालामफिनदोंमोन बिसोरो थिखोआखिसैलाय नङाब्ला आङो नोंथांमोननो बिसोरजों रायलायनानै लाइभ खोनासंगौमोन दावरावा जामारदों जामाराखै। नोंथांमोना दि बुंदों आरो गोबाङा बुंदों तामिलनाडुनि डिसिआबो भिडिअ शेयार खालामनानै बुंदोंनो माबा फुराना भिडिअसोमोन बियो होननानैहाय नाथाय बेयावहाय भिडिअआ फुरानाबो दं गोदानबो दङ। आरो नोंथांमोना आंनि बुंनायाव जुदि फोथायाब्ला तामिलनाडु निउस लिरनानैहाय नायब्लानो जाबाय बेयाव गासैबो मोनजोबगोन। बिहारनिफ्राय बांसिन निउस ओंखारगासिनो दङ। गावसिनि बुंनाय बायदिब्लाथ' बिसोरो गासैबो हिन्दी राव रायलायग्रा नर्थ इण्डियान तामिलनाडुनिफ्राय बाहार जाजोबनांगौ आरो गावसिनि लकेल मानसिया खामानि मोननांगौ। दा पस्टारबो सिथाब होजोब्बाय होननानैहाय आंनो पस्टारबो खेबना हरदों। तामिलनाडुनि चिफ मिनिस्टार बुंदोंना सोर बुंदों बे पस्टारनि रावखौहाय बेखौहाय आङो मिथिया। आङो जेनाखि निउसनिफ्राय मोनदों बे निउसनिफ्रायसो आङो कालेक्ट खालामदों। जोङो गुबुननि निउसनिफ्रायसो एसे बाथ्राफोरखौहाय कालेक्ट खालामनानैहाय भिडिअ लाबोयो आरो जोंनि मानसिखौ सांग्रांथि हरनो थाखाय भिडिअखौहाय बानायनाय जायो। दा माखासे मानसिया
आंनि सायाव खोथा रायलायनानै गोबां माने गुबुन मानसिनियाव फन हरनानैहाय ओरैबायदि जोंल' लाला नङा नैबेफोरबायदि खोथा आंखौहाय बुंदों आरोखि माने लाजि फोनांनो नाजादों आंखौहाय। दा नोंसोर फोथायाब्ला फोथाया था आं भिडिअनि सिगाङावनो बुंखादों जायफ्रानाखि फोथाया आंनि भिडिअखौ नायनाङा बिनिफ्रायनो ओंखारनानै थांनो हागोन बे खोथाखौ आं बुंखादों। नोंथांमोना आं बे खोथाखौ बुंदोंना बुङाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो जायफ्रा तामिलनाडुआव फासिनानै दङ नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय आंनो फन खालामनानै डाइरेक्ट। गोबां मानसियानो फन खालामगासिनो दङ सोरबा सोरबाथ' फोथायखाया तामिलनाडुआव थाग्राफ्राबो ओरैहाय बिबा बबे खनाजों जादों जोंथ' एरियाफोरखौ मिथिजोबा ना बिसिनि नामखौ जों खोन्थाहरब्लाबो जों दसेनो बावो लिरना लायाब्ला ओरैबायदि। बे फन खालामनानै सोंब्लाथ' आंथ' खामानियाव बेस्थ' थायो रायज्लायस्लाबनो हाया मास्लाबनो हाया बे बाथ्रायाखि फंफानो जादों होनब्ला सोरबा बुजिगोन नामा? फाललु 2 सेकेन्ड 1 मिनिट गाहामल' आं फन रायज्लायनो हायो खामानियावनो बेयावनो आं बे खोथाखौ रायज्लायजोबनो हागोन नोंथांमोनजोंहाय। नोंथांमोनानो बुंदो नोंथांमोना फन खालामनानै सोङो गोबाङानो जायाखै होनदों नाथाय दावरावा जादों। बे दावरावा गोजौ लेभेलसिम सहैनायखाय दा तामिलनाडु सरकारा तामिलनाडु गभर्नमेन्टआ बेखौहाय गाथेनानैहाय बेखौ डाउन खालामनानै सिरि खालामनो नाजादों। मानोना बिसिनि स्टेटआ ओरैबायदि साननै सानथामावनो बदनाम जागासिनो दङ बेखौहाय लाजिदों। बेखौ नोंथांमोना दावरावा जादों खना फुराना भिडिअ'ल' नङा गोदान भिडिअ'बो दङ बेखौ नोंथांमोना साननांगोन आरो। नोंथांमोना जायाखै बबेबा खनायाव सिरियाव थानानै जायाखै दा आङो नै बे जायगायाव दङ दा बेंगलराव जाथाय जायोब्ला आं मिथिफैगोन नामा? आंथ' आरामसे जायाखै नुखागोन जेबो जायाखै जों मोजाङैनो दं नैबेखौ आंथ' बुंहरखागोन। दा बेबायदिनो गोबाङानो बुंहरलादों आरो कमेन्टफ्रावबो नुदों आं साफा सानै बुंहरनायनि रायहरनायनि अजाया नाथाय नोंथांमोना कमेन्टआव थांनानै फरायहै सोरबा भिडिअ नायग्राफ्रा खोन्थाहरदोंबो जानो हागौ। आंथ' कमेन्ट नायनोबो सम गैया खामानियानो ओरैबायदि। नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्टआव थांनानै नायहै ओमफ्राय बे खोथाखौबो आं खोन्थालांनो नाजागोन। तामिलनाडु गभर्नमेन्टआ बिहारनि बबेबा दाख्लै आं नायनाय निउसखौहाय माने बेखौहाय हेरेसमेन्ट गाइडलाइन हरदों आरो भिडिअखौ रिमुभ खालामदों इउटुबनिफ्राय बेफोरबायदि खालामदों। नोंसोर थाल लादोंना लायाखै रायजो राजाफ्रा थाल लादोंना लायाखै? हिन्दीअला होनब्लाथ' बिहारिफोरल' गोलैया गासिबो गोलैजोबो आउट मासियानो गोलैजोबो। ओमफ्राय नै दहायसो आं खोनानाय बायदिला दा माने मैयानिफ्रायसो एक्सन लादों तामिलनाडु पुलिसा मैयानिफ्रायसो बे दाननो होसोग्रा बुनो होसोग्राफोरखौहाय हमनानै जेलाव सोदों होननानैहाय आङो मिथिनो मोननाय जादों मैयानि दिननिफ्रायसो। दाख्लैथ' दा बे बिहारिफ्रा सहैनानै दङ पाटना बिसोरखौहाय डाइरेक्ट बुंदों पुलिसानो हायोब्ला नोंसोरबो बुलाय बिसोरखौ डाइरेक्ट बुंदों बिसोरो निउसावनो डाइरेक्ट बुंदों। दा बे भिडिअ'आ गोबां निउसाव गोसारनानै दङ। ओमफ्राय बै आं सिगां नायनाय चेनेलनिफ्राय बे भिडिअ'खौहाय हेरेसमेन्ट गाइडलाइन कमप्लेन होनानैहाय दा रिमुभ खालामहोबाय इउटुबनिफ्राय बै जेनाखि आं सिगाङाव नायदोंमोन बे भिडिअ'खौहाय। बिसिनि भिडिअ क्लिपफोरखौ भिडिअ बानायलाबो गोदाव सोराव दाहोलाबाय आङो जोंनि बर' इउटुबारफोरखौ बुंखायो माने बिसोर गावसोर एसे बुजिनो मोनोला दा इउटुब गाइडलाइनाव थांनानै हेरेसमेन्ट कमप्लेन होनानै बे भिडिअखौ रिमुभ खालामहोयो बिसोरो दा बेबायदि खालामगासिनो दं भिडिअ मोनफानो जाय आंनावहाय मेसेन्जाराव हरदोंमोन वाट्सएपाव हरदोंमोन बै भिडिअफ्रा दा आं नायफिनब्लाबो नायफिननो हालिया दा बियो कमिउनिटि गाइडलाइन रिमुभ डाइरेक्ट खिथासै डिसक्रिपसनाव थाङोब्ला। नोंथांमोना बुजियाखै नै दहायसो आङो मिथिनो मोनबावबाय दा पुलिसफ्रा माने जायनाखि न'आव थांनो ओंखारदों बै न'आव थांनो ओंखारग्राफोरखौहाय माने ट्रेननिफ्राय बोख्लायनानै लाखिफिनदों होननानैहाय आङो मिथिनो मोननाय जादों। मानोना दावरावा बारा जागोन गासिबो थांजोबनोला नंमारगौ बिनिखायनो खारबोजोब्बाय नैफोरबायदि जागोन बिनिखायनो थांनो होआखै होननानैहाय आङो दहाय मिथिनो मोनबाय। दा तामिलनाडु पुलिसा माने न'आव थांनो ओंखारग्राफोरखौ ट्रेननिफ्राय बोख्लायनानैहाय लाखिफिननो जाहैदों थांनो मोना थांनो नाङा जेबो जाया जों दं नैबेफोरबायदि राव बाहायदों होननानैहाय आङो दहाय मिथिनो मोनबावबायसो। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा जायफ्रा फोथाया थाब्लानो जाबाय आरो जायफ्रा फोथायो नोंथांमोना लासैनो आनज्रायब्लानो जाबाय। आं बेखौल' बुङो आं आंनि मानसि हिसाबै जोंनि बर' मानसि हिसाबै माने आङो बुंहरखायो जोङो सोरबा गोजान जायगायाव खामायनो फैनानैहाय हारसिं हाला थैनानै थानाय दानस' जानायखौ आङो लुबैया। दा मैयासो सासे लोगोनावबो फन हरबावदों माने आसामनि सासे हारसा मानसि तामिलनाडुआव गोमानानै दङनो दानस' जाखोना माखो जोंनाव संबाय भिडिअ क्लिपफोरखौहाय नुस'नो खोमा होननानैहाय
नागिरबाय हरगासिनो दं बेस्रा बेफोरबायदि साफा सानै थाबायनानैहाय गोमानानै थायोब्ला गोरोन्थिया सोरनि गाव गावनिनो जागोन जोंथ' फोरमायखाबाय जोंनि बर' मानसि दंहैयो हिसाबैहाय जेराव दावराव जादों बै दावराव जानाय जायगानि मानसिफोरखौ आं बुंखाबाय मैयाबोसो बे निलामपुर होननायावहाय सासे दानस'दों होननानैहाय आं मिथिनो मोनबावबाय दहायबो एबा बबे एरिया गोलैयो बेखौथ' जोङो मिथिजोबा ना मालाय जायगानिखौ दा नोंथांमोनाबो आं जि जायगायाव दङ बे जायगानि एरिया डिस्ट्रिक्ट नोंथांमोना मिथिगोन नामा आं खोन्थायाब्ला मिथिगोन बेखौ साननानै नाय एसे बेनिखायनो आङो जायफ्रा फोथायो नोंथांमोनखौ बुंहरो गोसो गुरैयैहाय नोंथांमोना जास्ट बेथनखौ नाजावदो आरो नोंथांमोना थांनो नाजायोब्ला थांदो ग्रुप बाय ग्रुप थां हारसिं हाला दा ओंखार माने बिदिनो 10-15 जन बेफोरबायदि ग्रुप थां कन्टेक्ट लालायनानैहाय माने हारसिं हाला दा थां माने बेयावहाय बायसान्स होननाय खोथा दङ बायसान्सनि थाखाय हारसिं हाला थाबायोला बांसिन चान्स हायो माने बुग्लि सुग्लि दानग्लि सुग्लि खालामनोहाय बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंहरो हारसिं हाला दा थां हारसिं हालाब्ला दा ओंखार नोंथांमोना हारसिं हाला दङब्ला गाव गावनि मालिकखौनो लेंलांनानैहाय बर्डार बारहोहरनो थोन मालिकफ्रा मानिगोन आरो नोंथांमोना सोरबा सोरबा बुंदों जों बोरै थांबावनांगौ जोङो फैसा मोनाखै बेथन मोनाखै बेफोरबायदि राव बुंहरदों दा मालिकफ्राबोथ' बेफोरबायदि इसिबां जाथाय जाथारदोंब्ला हगारनांगोन मालिकजों रायलाय नोंथांमोना माहाजोनजों रायलायनानैहाय माहाजोनखौनो गावनि गारिजोंनो दोनलांहोब्लानो जाबाय आं बेखौनो दिनैबो आरो खनसे खावलायबावनाय जाबाय नोंथांमोनखौहाय माने जोङो लुबैयादि बेफोरबायदि दावराव दावसि जानानैहाय माने जोंनि मानसिया गोजान जायगायाव फैनानैहाय बुथार जाथों दानस' जाथों दाउ अमाफोरबायदि थैलाबायनाय बेफोरबायदि जोङो लुबैया बेनिखायनो एडभान्स जों मिथिनायखौहाय जों बर' इउटुबारफ्रा जोंनि हारिया सांग्रां जाहैथों गोजानाव दङ होननानैहाय माने भिडिअखौ होनाय जायो सोरबा सोरबायाथ' फेक भिडिअ नुगासिनो दङ नाथाय फेक भिडिअ नङा तामिलनाडु गभर्नमेन्टआ मा साल बाहायगासिनो नोंथांमोना मिथिगौ दावरावा बारा जाबाय ओरै खोनाजोब्बाय गोजौ लेभेलसिम थांबाय दा बे दावरावखौ सिरि खालामनो थाखाय बिथांमोना दायखौ सिखोमानो नाजागासिनो दङ नोंथांमोना बेखौ बुजिनो नाजा दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायला लाइक शेयार खालामनो दाबाव आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव जै बर' हारिनि